Good morning everyone. Cherrapunji थांसै. नै बिसिनावनो थाफैदोंमोन आं क्रिटिका मोननाव. ओइ मालाय बिल्डिंआ गिदिरथार. बेखौ मा खालामनो जाग्राखौ? बुंदो. न'आव थांसै. न'आव फैनो दे. फैदा बारा गोबाव गैला 1 घन्टायावनो मोनहैसिगोन जोङो लामाया बिराद ट्रेफिक बारदो नैबेखिनियाव ट्राफिक जाम जानानै दङ चेरापुन्जी सहैहां जाबाय जोङो माउकडकसिम सफैबाय दसे रेस्ट लानानै थांसै मा लोंदों नोंलाय Look at that beautiful view मोजां सिनारिखौ हेलो बाबा दानिया जोंहा मा नायनो फैखो Wah-kaba फल्स ना Wah-kaba फल्स swing नों swing गेलेनो swing गेलेनो गेलेयालै गोजौथार fly जाम्बाफोर सबै नुहुरनाय वाटारफलानो Wah-kaba फल्स बांद्राय गिदिर नङा बे वाटारफला फिसाथार स' बेवहाय खासि ट्रेडिशनेल ड्रेसजों फट' लानो हायो गेट योर फट'ग्राफ इन खासि ट्रेडिशनेल ड्रेस बाहाय फैसा होनानै लानो हायो चेरापुन्जियाव लिन हमस्टेयाव थाफैबाय जोङो मोननै रुम लाबाय नैबे रुमा माबा 2000 नि एसे खमनिखौनो लाबाय जोङो आं बिनि माबाखौ देखायनि र' वाशरुमखौ साफायानो मोजाङानो खमनिबाबो बियो 2000 नि आरो मोनसे रुमा 1500 नि ओमफ्राय गोजौनिया एसे बारा गोजौनिया 2500 आरो 3500 नि बे मोनसे रुमा नै गथ'फ्रा मबाइल गेम गेलेनायाव बेस्थ जों थानाय हमस्टेनि बेक साइडनि नुथाय बियो ओंखाम जाबाय न'निफ्राय एसे लाबोखादोंमोन ना बेदर बुट जादो दे
Ini ukinya snack Nah.